टिहुआव गोथै फाग्लादिया दैमानि गिख्रंथाव महर उत्तर बालियाव माथावरि बायनानै खैफोद लाबोदों दैमा सेरनि रायजोफोरखौ। काजिरङायाव आयेन सिफायनानै गारि सालायग्राफोरनि हेंथायै गोख्रों दाहा लादों हान्थामेला बिफाना। थांनाय 4 सानाव 700निबो बारा गारिफोरनिफ्राय जुरिमाना लादों हान्थामेला बिफाना। गोबां अखा हानायनि थाखाय दैजों लोमजानानै दङ गुवाहाटी नोगोरमाया। थांलाय फैलायनि राहा महरै थालिरनि भेलखौ बाहायनो गोनां जादों रायजो राजाफोरा। गुवाहाटी नोगोरमायाव गिलुबालु दैबानानि उदखाराव बन्द फोसावनांगौ जादों सरकारि आरो सरकारि नङै सोलोंथाइ फसंथानफोरखौ। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलाव ड्राग्सनि बेरेखायै सिग्रोमदों पुलिस बिफाना। बङाइगाव जनायजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलफोराव हमनो हादों ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे लाख लाख रांनि ड्राग्स। अलिम्पिकआव सनानि मेडेल देरहानो हानायजों गुबुन मोनसे जारिमिन सोरजिनो हादों भारतनि नीरज च'प्राया। आसामाव फिन कभिडनि गिख्रंथाव महर। थांनाय 24 घन्टानि गेजेराव 10 सुबुंफोरनि देहायाव मोननाय जादों कभिड पजिटिभ। दैबानानि समाव हाग्रानि जिब जुनारफोरखौ रैखाथि होनो थियारि काजिरङानि हाग्रा बिफाना। साहाखौ खम लों, जोंबो दाहार लानासो साहा लोंनांगौ जादों, बे बाथ्राखौ बुंदों पाकिस्ताननि सासे मन्त्रिया। हादरनि रैखाथि बिफाननि गोदान बिथांखि। मैया हादरनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ फायखिफोरनि थाखाय बेखेवनानै होबाय अग्निपथ मुंनि मोनसे बिथांखि। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।